खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलपेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ हादोर सिबिनाय हादोर अनफावरि मोसानाय मेथाइजों गोमसार होदों बाक्सानि सुबुंखान्थि सान फालिथायसालिया। सुबुंखान्थि सान फालिथायनि बुब्लियाव मैया धमधमाया भारतीय जनता युवा मोर्चा आफादा मोनसे बाइक रेलि खालामो। हिरिम्बा हालामायारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि खुंगा बाथौ सान फालिथाया मैयानिफ्राय जागायबाय। बिजनीआवबो सुबुंखान्थि सान 26 जानुवारि फालिदों। सुबुंखान्थि साननि बुब्लियावबो धमधमायाव उखैहाब धरनायाव जिरायदों समाज सिबियारि मधु कुलिता होननाय सासे सुबुङा। गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बाथौ गौथुमा मागो मासनि नैथि मंगलबार गोथाव बाथौ सानखौ खुंनो थाखाय साखाफारा जागासिनो। दुलाराय बिटिएडि गावबुरा गौथुमनि गाहाय मावख'आव सुबुंखान्थि सान फालिथाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि दैदेननायाव खुंगा 70थि सुबुं खुंथाय सान एबा रिपाब्लिक डेखौ सालबारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। सुबुंखान्थि सान फालिथायनि बुब्लियाव मैया धमधमायाव भारतीय जनता युवा मोर्चाया मोनसे बाइक रेलि खुंदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। हादोर सिबिनाय हादोर अनफावरि मोसानाय मेथाइजों सोगोमसारदों बाक्सानि सुबुंखान्थि सान फालिथायसालिया। दुलाराय भारत नाङैनो फालिनायजों लोगोसे बाक्सायावबो फालिदों हादोरनि खुंगा 70थि सुबुंखान्थि सान। जिल्ला बेंगिरि भास्कर पेगुआ फिरफिला बिरहोनायनि उनाव रैखाथि बिफाननि टप सोदोबजों खुलुमनायखौ आजावो। बेनि उनावनो आबादारि नाहारु आरो सावस्रिफोरखौ लाफानानै गोबां बिफानफोरा गावबा गावनि दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुङो। लिगारि गुबुन गुबुन जनजाति हानजाफोरा गावबा गावनि मोसानाय दिन्थिफुंनायजों नायगिरिफोरखौ गोजोननाय होयो। ओजोंहाय जिल्लानि गुबुन गुबुन रायजोआरि आरो बायजो रायजोआरि खोलोबनि गेलेगिरिफोरनो सन्मान होनाय जायो बाक्सा जिल्ला खुंथाय फालनिफ्राय। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बर्मानिफ्राय दिलीप बर' बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि खुंगा बाथौ सान फालिथाया मैयानिफ्राय जागायबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय थाइगिरखारि सगाव 26 जानुवारि खालारनिफ्राय 1 फेब्रुवारि खालारसिम सान 7नि मैखोम हाबाफारिजों खुंनो लानाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि खुंगा बाथौ सान फालिथाया मैया 26 जानुवारिनिफ्राय जागायबाय। देग्लायनि बे फालिथाया जोबोद मेहेरगोनां जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला खुंगा गोथार बाथौ साननि बुब्लियाव बर'नि बयजोंबो मोनथिजानाय सावथुन मुलुगनि फावखुंग्रि आरो दिहुनगिरि रिया ब्रह्मआ बाहागो लाफैगोन। बेनि अनगायैबो मेथाइगिरि नितामणि बर' आरो करिय'ग्राफार पंकज इंतियाबो बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनाया 100% थि जाबाय होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों थाइगिरखारिनिफ्राय जयकान्त बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि दैदेननायाव खुंगा 70थि सुबुं खुंथाय सान एबा रिपाब्लिक डेखौ सालबारि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै फालिदों। सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों आरो लोगोसे ओनसोलनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानानै मेहेरगोनांसिन खालामदों आरो बड'लेण्डनि हारिमायारि मेथाइ हानजा मोसानाय हाबाफारिबो लानाय जायो। हाथरखि फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा मोसानानै रिपाब्लिक डे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदों। पेरेड गेलेनायाव गोबां फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लाफैयो। जायफोर हानजाया साबसिन दिन्थिफुंदों बेखौ नायनानै सेथि बान्थाखौ होनाय जायो सालबारि हाथरखि फरायसालिनि फरायसा हानजानो। पेरेड दिन्थिफुंनायनि सेथि बान्थाखौ सालबारिनि सिभिल एसडिअ नित्यबिनाथ वारि बिथाङा राननानै होयो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दुलाराय बिटिएडि गावबुरा गौथुमनि गाहाय मावख'आव सुबुंखान्थि सान फालिथाय। हादोरनि सानस्रिजों गोरोबफानानै सानसेनि हाबाफारिजों अल बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट
गावबुरा एसोसिएशना खुंगा 70थि सुबुंखान्थि सानखौ बेनि गाहाय मावखुलि कक्राझाराव गाजा गोमजायै फालिनाय जायो होनना मिथिनो होदों भवन साब कमिटिनि लिंथुमगिरि बिरहां मुसाहारि बिथाङा। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 8 रिंगायाव हारिमायारि फिरफिला बिरहोयो संस्थानि आफादगिरि धनन्जय ब्रह्मआ। लोगोसे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो। उनावहाय फुंबिलिनि 10 रिंगायाव भारतारि सुबुंखान्थिनि सायाव सावरायलुर खालामनाय जायो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों भवन दालाय आफादनि लिंथुमगिरि मानगोनां मुस्रि बिरहां मुसाहारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। गुबुन बोसोरनि बादि देग्लायबो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नोलोबारि बाथौ गौथुमा माघ मासनि नैथि मंगलबार गोथार बाथौ सानखौ खुंनो थाखाय साखाफारा जागासिनो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों नोलोबारि उदालगुरिनिफ्राय आनन्द बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुबुंखान्थि साननि बुब्लियावबो धमधमायाव उखैहाब धरनायाव जिरायदों समाज सिबियारि मधु कलिता होननाय सुबुङा। এই প্ৰতিবেদনটো হ'ল আমাৰ নাগৰিকত্ব বিধেয়কৰ যিখন আইন তেওঁলোকে পাছ কৰিব বিচাৰিছে এইখন আমি কোনো কাৰণত পাছ কৰিব নিদিওঁ আৰু অসমত থকা কোনো অসমীয়াই নিদিয়ে। আমি চাওক আমি কোনো বঙালী বিৰোধী নহয়, আমি কোনো মুছলিম বিৰোধী নহয়, আমি অসমীয়া বিৰোধী নহয়, আমি হিন্দু বিৰোধী নহয়। কিন্তু ঘটনা হ'ল কি যিখন নাগৰিকত্ব সংশোধনী আইনে অসমক বিপদত পেলাব সেই কথাটো কিন্তু তেওঁলোকেও জানে। नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथायै 24 घन्टा उखैहाब धरना हाबाफारि। दुलाराय हादोरावनो सुबुंखान्थि सान फालिथायखौ लानानै गाजा गोमजा समावनो नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमायाव उखैहाब धरना हाबाफारियाव जिरायबाय सासे सुबुङा। दोलो गौथुमजों लोगोसे नङा हारसिंनो उखैहाब धरना हाबाफारियाव जिरायबाय नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथायै। सुबुंखान्थि साननि बुब्लियावबो 24 घन्टा उखैहाब धरनायाव जिरायो समाज सिबियारि मधु कलिता होननाय सुबुङा। नलबारि जिल्ला सटाइबारि होननाय गामिनि सासे सुबुङा बाबेनलांनाय खायसे साननि आगोलावबो हारि हेंथा नोगोरारि सोदांनाय बिलनि हेंथायै हारसिङैनो हेंथा हाबाफारि लादोंमोन। शुक्रबारावबो फिन धमधमा बास लाखिग्रायाव 24 घन्टा उखैहाब धरना हाबाफारिखौ लायो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला हारि हेंथा नोगोरारि सोदांनाय बिलखौ माब्लाबाबो गनायनाय लानाय जानाय नङा। मिरु सोरखारा बे बिलखौ आजावोब्ला बेनिख्रुइ गिख्रंथावनासिन सोमावसारनायखौ खालामगोन होननानै हुमखियो। আমাৰ এই যে জাতি একেবাৰে ধ্বংসকাৰী যিখন মানে বিল উত্থাপন কৰিবলৈ ওলাইছে তাত আমাৰ মধু কলিতাই মানে 24 ঘণ্টীয়া অনশন আৰম্ভ কৰিছে। আজি 25 জানুৱাৰী দুপৰীয়া 12 বজাৰ পৰা কাইলৈ 26 জানুৱাৰী 12 বজালৈ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुबुंखान्थि सान फालिथायनि बुब्लियाव मैया धमधमायाव भारतीय जनता युव मोर्चा आफादा मोनसे बाइक रेली खालामो। आफादनि गोबां मावदांसाफोरानो धमधमानि गुबुन गुबुन जायगायाव दावबायदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बिजनीआव सुबुंखान्थि सान 26 जानुवारि फालिदों। हादरनि मोनफ्रोमबो रायजोनि जिल्लानि सदर थावनिफोराव खुंगा 70थि सुबुंखान्थि सान 26 जानुवारिखौ चिरां जिल्लानि बिजनीआवबो गाजा गोमजायै फालिनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलिनि 7 रिंगायाव हादरनि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो आरो लोगोसेनो हारिमायारि सं मेथाइखौबो रोजाबनाय जायो। सुबुंखान्थियारि बिबुंथि लाखियो जिल्ला बेंगिरि बिथाङा। सानसेनि बे गाबगोनां हाबाफारियाव हारि सिबिनाय मेथाइजों मोसानाय बादायलायनायजों लोगोसे पेरेड दिन्थिफुंनानै बादायलायनायाबो जानानै थाङो। गं 50 फरायसालि आरो कलेजनि फरायसाफोरा मोसानाय बादायलायनायाव बिजनी कलेजनि फरायसाफोरा सेथि मासिखौ आवग्रिनो हायो। शोही प्राणा
आरो डक्टर बिराजिरि बिथांनिफ्राय सेथि मासिनि बान्थाखौ आजावो। ओजोंहाय एनसीसी पेरेड बादायलायनायाव देरहासार जानाय फरायसाफोरनो बान्थाखौ एसडिअ बिथाङा होयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों चिरांनिफ्राय एबेन बसुमतारी बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।